Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावनाय थाबावबाय आरो लोगोफोर दिनैहाय आङो इन्ट्रडक्सनखौ दिनैसो होदों आरो ओमफ्राय आं जा भिडिअ हगारगोन बियो मैयानिसोमोन आरोना। मानो होनोब्ला जोंहा आबैया बे बुहुमनिफ्राय गैला आरोना, माने आबैया जोंनि बाबानि बिमायानो आरोना, सेकेन्ड बिमा। होमबाबोथ' जोङो बिराद अनलायलायो, जोंना गासिबो बिदा फंबाय गासिबो ज' आदैमोन मादैमोन गासिबो जोंना अनलायजोबो आरोना। स' आबैयाबो जोंनि असे बिमा, आबैयाबो जोंनि असे बिमा बायदियानो जाबाय बिफानि। स' मैयाहाय जोङो नायदों आरोना, माने जोंना आबैया बे बुहुमनिफ्राय गैला आरोना। मा खालामनो, खाफालानो बिदिनो होननांगौ जाहैबाय आरोना। जोंनि न'खरनि सोरबा आंगोआ बिदि गोमाब्ला जोबोद दुखु जाफ्लाङोना। आंथ' मैया हरनि 3थायावनो सिखारनानै बोरैबा आबैखौ गोसोखांनानै हरनि 3थायावनो सिखारनानै आं 4थासिम थाबाय थादों, 1 घन्टा आरोना, माने उन्दुनो ओंखाराखै आरो गोसोखांनानै। स' बेखौ गोसोखांनानै उन्दुनो हायाखै, मबाइल नायबाय थाबाय आङो। माने गिनायाथ' आं जेबो गिया आरो बिदि थैनाय मानसिफोरखौ जेबो गिया, माने गोसोआव गोसोखांबाय थानानै गोसोखौ गाज्रि मोनबाय थायो। माने बिनि रायलायनाय फाव फेसन, माने अननाय मानाय बेफोरखौ गोसोखांनानै एसे दुखु मोनबाय आरो गोसोआव। ओमफ्राय हराव आङो उन्दुनो हायाखै आरोना। स' मा होनो, आबैनि बे भिडिअफोरखौनो आं हगारनानै दोननो सानदों आरो इउटुबाव। मानो होनोब्ला देनांहाय जों गोसोखांनानै नायनो लुगैबा मोननायनि। आरो मानसियाथ' थैनानै थांबाथाय लोगो मोनाना, माने खनसेबो नुफिनाना। बेनिखायनो आङो भिडिअ माखासे फट'फोरखौ इउटुबाव हगारनानै दोननो सानदों। मानो होनोब्ला देनां जों गोसोखांब्ला नुफिननायनि। गोसोखांनायाथ' गोसोखांगोन ओरैनो, थैब्लाबोथ' बावनाय नङा। माने अबेबा समाव हारसिं थानायफ्राव माने गोसोआ हारसिं थानायावथ' माबा माबि सानफ्लाङोना, बे समावथ' जोङो सोरखौबा गोसोखाङो। जोंनि मानसिफोरखौ बिदि गोसोखांनाय समाव जों नायनो हागोन आरोना आबैखौहाय। माने मैया बिराद दुखु आरोना, अबथिरा जिउ गोमालांबाय जोंनि आबैया। ओमफ्राय लोमजादोंमोन आरो आबैया, ओमफ्राय बांद्राय बारा बैसोनिबो नङा नालाय, जेनेबा बोरायथारनानै थैब्ला मानसिफ्रा बिदि थैब्ला जों बारा दुखु जायाना। ओमफ्राय खिन्थु आबैया बिराद बुरियाखैमोन आरो, माने बैसो दंबावोमोन। बे टाइमावनो आबैया गोमालांबाय आरो जोंखौ नागारनानै थांबाय। मा खालामबावनो आरो, मादैजों गासिबो जोंनि न'खरनि बिराद दुखु, बिराद गाबदों, माने हगारनो गोसो गैयै जोङो। स' मा खालामबावनो, खाफालनि खोथा आरोना। ओमफ्राय स' बेखौ जोङो गोसोखाङो आरो भिडिअखौ नायनो हानाय बायदि आङो भिडिअखौ हगारनानै दोनसै आरो। स' बिदि साननो नाङा, माने बिदिनो फैसा खामायनायनि थाखाय मानायनि थाखाय इउटुबाव हगारनानै दोननो नागिरदों, भिउस खामायनो नागिरदों, बिदिनो साबस्क्राइबार बारायहोनो नागिरदों, ओंखायनो बिदि होनो नागिरदों, बिदि नङा आरो। माने उनावहाय जेनेबा आंनि इउटुबाव गोसोआव गैयाब्लाबो, जेनेबा थैब्लाबो जों सार्च खालामनानै नायनो हागोन नालाय, नुयो नालाय। इउटुबावथ' नों थागोन ना, मबाइलफोरावथ' नोङो थायाना, मेम'रि बुंबानो माबाबानो जोङो दाननांगौ जाजोबो फट' भिडिअ। बेनिखायनो जोङो बेखौ मेम'रि बायदिनि थाखाय दोननोसै आङो आबैखौहाय। ओमफ्राय सिगांनि बिदा गोमानायखौबो, जोंनि बिदा सासे गोमालांदों बिदिनो अबथिरा जिउ, बांद्राय बैसोनि नङामोन, बिदिनो 17-18 बिदि बैसोआवनो गोमालांदों आरोना। जों बेखौ गोसोखांबाय थायो, नाथाय आंनाव फट'आनो मोनसेबो गैला। माने फट'खौ नागिरबाय थायो आङो। गोदोहायथ' मबाइलावबो इउटुबबो खुलिनाय गैया, माबो गैया, फेसबुकबो खुलियामोन आरो मबाइलखौनो लायामोन दां आं बै टाइमावथ'। स' मबाइलाव लादोंबाबो मबाइला माने बांद्राय कुवालिटि मोजाङैथ' लाखाया नालाय। ओमफ्राय आं फट'खौ नागिरबाय थायो मोना आरो, गोसोखांबा नायनो लुगैयो। माने आंनाव एखमबा सिमांफोराव नुयो। खननै जाबाय आं बे आदाखौ, माने आंनि बिदाखौ सिमां नुनाय आरोना, बेबो आदैनि फिसालामोन आरो। खननै जाबाय आं सिमां नुनाया। दाख्लि खनसेनियाव बेखौ सिमाङावनो हाबा जानाय सिमां नुदों आरोना। ओमफ्राय आंखौ बिदिनो सिमाङाव बायदिसिना जानो थिनो, ओमफ्राय आं जाया आरो। ओमफ्राय सिमाङाव जायोब्ला आं माबा जागोन नामाथाय जेबो मिथिया आरो सिमाङाव। ओमफ्राय आंखौ बायदिसिना जानो थिनो आरो, आं जाया। ओमफ्राय सिगाङाव खनसे नुखांबाय आरो आङो, माने एक्सिडेन्ट जानानै थैदों नालाय, आरो एक्सिडेन्ट जानाय नुबावदों आरो, एक्सिडेन्ट जानानै थैनाय नुबावदों। बिराद गाबदों आरो आङो, आरो मोगथाङावबो गाबदों। आरो
मोथाङाव गाबनायानो फुथिलायदों आरो ना आंना ओमफ्राय सिमाङाव गाबनायानो सिमाङाव एक्सिडेन्ट जानानै थैनाय आरो सिमां नुदों आरो नै दाख्लि बावाखै आरो मास मोनसे जाबाय खोमा सिमां नुनाया मास मोनसे सिमां नुनाया आरो बै मासाव आं सिमां नुदों आरो बिदाखौ ओमफ्राय बिदिया हाबा जाबाय आरो ना ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो रायलाया माने गोथैफ्रा रायलायखायानो सिमाङाव ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो रायलाया हौवा गोदानाबो रायलाया आरो ना हौवा गोदाना जोंनि बिदा जाबाय ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो रायलाया ओमफ्राय स' आंखौहाय आं रायलायो जों गासिबो दङ रायलायजोबो आरो ओमफ्य बिसोर रायलाया ओमफ्राय सिमाङाव आरो ना ओमफ्राय आंखौ बायदिसिना जानो थिनो सिमाङाव ओमफ्राय आं जाया ओमफ्य जायोबा माबा मोनसे जागोन खोमा स' रायलायला आङो लोगोफोर स' भिडिअखौ नायलांदो आबैनिखौ ओमफ्राय प्रे खालामदो आरो ना आबैनि थाखाय सोरखौ आलो गोजोनै रायजो मोनजाहैथों आरो जायगा मोनहैथों जेबो आबैया जेबो उसुबिदा दाजाथों माने जायगा मोनै दाजाथों जायगा मोननायनि बयबो प्रे खालामहरबानो जाबाय आबैनि थाखाय स' बेखिनियानो आरो नायलांबाय थादो दा भिडिअखौ स' आं बावदों आरो दासो बुङै एसे गोसोआव फैदों आरो स' आबैया आंखौ अननानै बे दा आबै गोमालांनाया आंखौ अननानै जेब्लाय नाम होनोमोन आरो ना आंखौ जेब्लायसो होनखायोमोन आरो आंनि असे रियेल नामखौ होनामोन आरो ओमफ्राय आबैया आंखौ जेब्लायसो होनोमोन आरो अननानै आंनि निक नेमा आबै दोननायनि नामा जेब्लायसो होनो आरो आंखौ माने गोदो फिसासामोननो आङो ओमफ्राय स' बेखौनो गोसोखांदों आङो ओमफ्राय आङो आगोलाव उन्दैयाव आबैनो खानाय गोमोन माबा माबि खानाय गोमोन फुनानै होयोमोन ओमफ्राय आबैया आंनो फैसा हरोमोन आरो खाजा जानो मानो ओमफ्राय स' बेखौनो गोसोखांनानै मैया उन्दुनो हायाखै आरो आं हरनि 3थायावनो सिखारनानै 4थासिम थाबाय ओमफ्राय 4था बारदों आरो ना बारनानै आरो उन्दुफिनबाय आङो ओमफ्राय आरो आं दिनै सानावबो एसे टेनसन जाबाय थादों मानसिफ्रा आंखौ माने एथ' टेनसन जादों होननानै बुंदों आरो दखानावहायबो पार्लाराव थांबा स' दाबो गोसोखौनो मोजां मोनाखै आङो माथाय आङो रुमावबो हारसिङै दं नालाय गोसोखौनो मोजां मोनाखै आङो दाबो आबैखौहाय गोसोआव एसे गोसोखांबाय थादों ओमफ्राय गोसोखौबो सुखुवा मोनदों आङो दा स' आबैया आंखौ जेब्लाय नाम होनोमोन आरोना ओमफ्राय आङो जि गोसोखौ बोरैबा मोनदों फट' भिडिअखौबो दहाय सानाव नायदों आरो आङो भिडिअखौ सानाव नायबाय थादों मबाइलानो थाबाय थायो बांसिन आङो मबाइलावनो ओमफ्राय मबाइलखौ नायबाय थाबाय आङो ओमफ्राय नायनानै गोसोखौ बोरैबा मोनबाय स' आं बेयाव मबाइल नायबाय थानायखाय आबैखौ नायबाय थानायखायसो गोसोखौ बिदि मोनबाय थादों खोमा
Thank you.